नांखो आदा? नों मा सानदों सना? आं नोंखौ सानदों आदा। हेल' गाइस, लोगोफोर आं दा न'नि कारिगावनि जोहोलाव दैमालु इक' पार्कआव दा लोगोफोर नोंथांमोननो खिन्थानो नाजानाय आखायाव नायलांबाय था लोगोफोर। बेनो जोहोलाव दैमालु इक' पार्क गार्डेन बेयो। बिबाराबो समायनानै फुला बिबारबो बाराखै, बिबार बारबाथ' समायना रमायना नुखागोन आरोखि ना। अफिस मोनयो नेग्रा। नैबे मैखुन टंला जायगा लेथ्रा जाजोब्बाय, सिगाङाव साफामोन जाहैदों, दा मानसिफोर थायैखाय साफा खालामनायखाय लेथ्रा जाबाय जायगाया गार्डेना। गार्डेनाथ' साफा खालामा दाबो मोजां जायो। मेन हाइरडनि ओरै खोलाहा ससे फैनांगौ आरो ना, 10 मिटारसो बेबायदि होलायबावदोंसो माने ड्रेनजों। गथ'फोर गेलेग्रा दंबावोमोनहाय। नै फुख्रि दंलायबावोमोनहाय जानो। ना फियोमोन खोमा सिगाङाव, जिरायग्राबो दंलायजोबोमोन। मोजांमोन बेरायनोलाय जायगाया। पुलिसनि आखायाव थाबाबो मोजां जागौमोन जायगाया बेरायनो साफानो दासिमबो आरोखि। मोजांखौ बानायदोंमोन जायगायाव। ओरै हाइरड ओरै थांजाबावो, थांलां ओरै। नैबेहाय नै केबिन बानायबावदोंसोमोन, गोजौ गाखोना नायहरो आरोखि ना। टाइम पास भिडिअ खालामग्रा, फट' खेबजाग्रा खालामदोंमोन आरो। मोजांखौ बानायदोंमोन। थाबायग्रा बेबायदि प्लास्टार होजोबदोंमोन आरोना। औवानि जिरायग्रा सफा होलायबावदोंसोमोन।
थांसै लोगोफोर दान्दिसेनि थाखाय बेरायफैथ'लायबाय जाथ'बाय बे मैखुन लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे भिडिअ गोदान फैदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालाम लोगोफोर दाबाव चेनेलखौ नुदोंबा बाय बाय जायगाया साफाबा मोजां नुगोन